Bubagra long live, White tape long live, TWF long live, Bubagra long live, Bubagra long live, White tape long live, White tape. Sing Thangnai 27 तारिखनि सिम जों अंखरजा दिल्लीआव सिनि ग्रेडेटि बालेननो जों सानै जोंहा जागा सिरिं डेमोन्स्ट्रेशन खायनाय जों अलरेडी दाव फाइ सफायजाक अलरेडी कानपुर गानाव जों अराउंड 1700 नि ऊपर बरफ फाइजाव जागाव सिनि केबें मुं तो कोनो गरै केबें मुं तो जों साइमानो गोबां मा बरफ फाइगांके विशेष खायनाय একটা बुगी रग प्रॉब्लम मानो तामनि माले खि सतैने आबो जों लाइन रम बाय माने आबो किसा प्रॉब्लम मानो गे कोनो समय बरफ ट्रेन काया रग बरफ फाइकेना खाइमान बरफ साइमान ट्रेन बाइक अब यूज खाया ना अब हाय बाइक को ट्रेन बाइक साम खाया बरफ साइमान बाक साइले ये केबो ए तीरो कम थांगा अमा हेरग लामा रग के जों लामा लामा जों बा थागै स्टेशन वाइज जों दै डाइरेक्ट तो के सिनि जे पेंट्री दं माने बावनो क्लीन खाइनाय खि नक सतैनो बेयाव परिष्कार खाइनाय दं मोजां बेयाव परिष्कार खाइनाय जों अमा के खाइ दुइ फायो शुधु शुधु सिनि एकमात्र सिनि ट्रेन एकमात्र बिजी जागा व म तो बिजी रूट ले यांग तो के बिजी रूट किसा समय समय सिन बन बागै क्रॉसिंग रेनान बागै किसा लेटंगो फाइनेरनि बिसिंगो जे पुरा 13टा डाबानि बिसिंगो केबो सा खामियां ने रतर तंग बाय इनफरमेशन तो सा खामिया तो तावसा कोयन तो सिगामाय सा खामे कुनो नुगिया खो किन्तु फियाबा केबो वाक मांस साखा बा तगबान साखा के अखले सनाय बतो आबाय किसुटा वोमिटिं खा बा ओवर दिसि साइकिप गना बा कम जाखा केबो तैनों यार तो गना का बा किसा गैस प्रॉब्लम मानो बा कबा माने मासा मसा कबा खाना को बेगा डगमै बगरो आमन जे थजि सं माने सिनि वाइट टेप रगनो बिसेस क्लाइ प्रायोरिटी रिजर्व कोनि आको गाबो हायनो जे बुबाग्रा बावनो नाय जे जों जरा यंग ब्लड बिसेस क्लाइले जों जरा सिक्ला बयस नि बरनो सिनि जे यंग ब्लड बाय जों दिल्लीआव जदिनो खरं तिसा गांगाय सिनि बिश्वास बुबाग्रानि बिश्वास जे सिनि ग्रेडेटि प्रब्लेम जे जों नाङै दमनि जे जों सानै दमनि आबो दिल्लीनि सरकार सिनि नरेंद्र मोदी अमित शाह माखनानाय आबाय कैसे बिनि बिश्वास दङ आबनि बागै वाइट टेप रगनो बेलायके बो प्रायोरिटी मनी आबायखौ जों नुजागो इभेन आबायखौ जों बुबाग्रानि जे आसानो आबायखौ जों सिनि सामुंबाय सिनि खरांति समाबाय जों दिल्लीआव जों त्रिपुरा सिमिया जों दाबो लामाव बामायखौ जों तदतनो खादुं खाजाखलाय सिनि बुबाग्रानि खरांनो बिनि जे बुबाग्रानि मुंनो जों लं लिभ लायनि जों जतनो सिरिगलाय थानजाखलाय जों फायलाय दङयो दिल्ली थाङिबो जों आबायखौ जों खलाय फनुनाय आ बिश्वासनि युद्धनि प्रति आनि दङ मनि बागै आं ननि बिसिति गावनि कथाना मुचंगो आं होने हाय जरा फाइमिया ताबो बसिनि त्रिपुराव दङि दंनाय बरनो बां कोइनाय सोशल मीडिया नि बिसिति फन नर दुदे नुगि दं हाके आबनो नर सपोर्ट खायनां दं तान बेगे जों बेलाय अजाराव नाङि दं गासिनि ग्रेडेटि प्रब्लेम सिनि लास्ट हुप अबनो दंसियो मनि बागै जों जतन ताबो थानचांना नांसिनाय थानचा खायनाय अर फाइमिया फन समय बक्सा नगो तंग दिफन समय बक्सा थानचा खायनाय खरां यासगि दं सननै बागै नरनि थानि बां नरन सिनि दाखुतै बुजन थानि बो कोयमु नरनि मुचं